लांदो दे सबसक्राइब खालाम शेयार खालाम ओमफ्राय लाइक खालाम जोंनि बे माइ रोगानायखौ माइ रोगाहैनो माइ रोगाहैनो थांगासिनो दं ट्रेक्टरा बाब्राबजोबो नै होलांबाय माइ लायनो नागिरदों माइ मोनथिया बिलाय बेसेबां दोनथ' माबादों मोनदों सातथाना बेसेबां मोनाखै दालाय नै दङ सिङाव आया बेयावनो बामि मोनदों बा माइ रोगाग्राया नै जासिगासिनो हैस हिसाबाव ओंखारफेरामोन दा बेखौ जाबना हरगोरसैब्रा फार्स्ट लांग्रोनो होमबा जों बुथुमनानै दोननो हायोना माइ रोगानो फैदों माइ दंना गैया नायनांगौ र' भुटान हाजो सेरावसो दं नै भुटान हाजो सेराव होगासिनो थिखोगासिनो नै नायनायाव बारा लांजायालै लांदो दे सबसक्राइब खालाम शेयार खालाम ओमफ्राय लाइक खालाम जोंनि बे माइ रोगानायखौ लोमफ्रुजोब्बाय नै माइ बुथुमगासिनो दङ दे फाग्ला दा जानांगौआ One. 34.
नै दामायखांजोब्बाय बिदि जमा खालामजोब्बाय नै बैयाव मोनसे बेयाव मोनसे बैयाव मोनसे बिदि खालामजोब्बाय दा ट्रेक्टराल' थिखोनांसिगौ ट्रेक्टर गंनै लांखांबाय फैगासिनोबाव ट्रेक्टरा थिखोनांसिगौल' जोब्बाय Gerbang baik tractor gaखोनो मोनदों नामा लागौ ओइ सिथुआ लागौ रोगागासिनो जालाबो मा जागोन हनै जाख'नो हायाखै सिसि फफ' होनलायबाय फाग्लाया मेङाखैलै नोरै बारा ओंखारदों माथुरा मोसादोलाय रा मोसा हानायनि रा हानायनि जोब्बायना दे बाजुमदो बाजुमालै माइ जोबसै न'आनो ना बाखुरा औ एसे फासय जायो